बर' नखरनि दुखुनांथाव खौरां। सिंस्रि बायनानै बिसिनायाव गोग्लैसोनानै दं रिन्टु दैमारिया। गोरिब नखरा रिन्टु दैमारिखौ फाहामथाय होनो हायाखै। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा 1 नं सुमापारा गामिनि गोरिब नखरनि फिसा रिन्टु दैमारिया नखरनि थांना थानायनि राहानि थाखाय गुबुन रायजो बेंगलुरुआव खामानि मावहैनानै नखर दैदेनदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, रिन्टु दैमारिया खामानियाव थांनो थाखाय गावनि थाग्रा खथानिफ्राय ओंखारनायाव गोग्लैनानै सिंस्रि बायनानै थायो। 1 खावसे दान बारलांबाय, नाथाय दिनैसिम गोरिब नखरा रिन्टु दैमारिखौ फाहामथाय होनो हायाखै। गामिनि रायजो राजाफोरनि अननाय आरो हेफाजाबाव फाहामथाय होदोंमोन, नाथाय रांनि आंखालनि थाखाय रिन्टु दैमारिखौ न'आव लाबोनो गोनां जाबाय। दायो रिन्टु दैमारिखौ न'आवनो नायनानै दोननो गोनां जाबाय। नखरनि बिमा-बिफा आरो बिनानावफोरा BPFनि गाहाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम फिसाज्ला रिन्टु दैमारिखौ फाहामथाय होनो थाखाय समाज बिजोंनि गेजेरजों हेफाजाब खावलायहरदों। बे बेलायाव आङो बिथांमोननि नखराबो गैया नालाय जोबोद दुखुआव गोग्लैनानै दङ। आरो बे रिन्टु दैमारिया दायो बेंगलरनिफ्राय लाबोनानै दा जोङो नुबाय थादों मबाइलफोराव, ससियेल मिडियायाव जोंनि हाग्रामा सारआ गैयि गोरिबफोरखौ गोबां सहाय खालामदों। बे हिसाबै जोंनि बे नखरनि बे गोग्लैसोनानै थानाय बे रिन्टु दैमारिखौ फाहामथाय होनो थाखाय एसेब्लाबो बा जा हायो अनसुंथाइ हरगोन, बेखौ आंनिफ्राय सारनिसिम खावलायहरबाय। आरो बिथांमोननि नखरनि जानानै सारआ बे अनसुंथाइखौ हरोब्ला आंनिफ्राय जोबोद गोजोननाय थागोन आरो साबायखर बावहरनाय थागोन। आंनि मुङा बबिता दैमारि। आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट हरिसिंगा 1 नं सुमापारा गामिनिफ्राय। जोंहा आदाया बेंगालराव थायोमोन। बेयाव रिलायन्स वेरहाउसआव खामानि मावोमोन। बेनिफ्राय रुम भारा थायोमोन। बे मोनायावमोन नालाय डिउटिया। डिउटि थांनो नागिरनायाव 8टासोफोराव बियो सिरिनिफ्राय गोलैनानै सिंनि हाराया गावदों। बियो होजों बेंगालरावनो ट्रिटमेन्टआ जादोंमोन एसे। जोंहा नखरावबो जेबो गैया नालाय बेवहायथ' गामिनिफ्राय खालायदोंमोन। लोगोसे बाबायाबो बिथिं थार लादोंमोन। जोंथ' थार लासे लाना न'नि फैसाफोरजोंबो फाहामथायखौ होजोबनो हायाखै। न'आव लानानै फैबाय। दायो न'आव बिसिनायाव गोग्लैसोनानै दं आदाया। जों दायो जिखिनि ट्रिटमेन्ट लानांगौ बेखिनिखौ लाजोबनो हायाखै। जोङो ससियेल मिडियायाव नुनाय बायदिबा जोंनिनो चिफ हाग्रामा सारआ गैयि नखरखौ बयखौबो नङाबाबो सोरखौबा हानायखौ सहाय खालामबोदों। बेखौ नुनानै आंबो जोंहानि नखरनि जानानै खावलायहरो जे जोंहानि नखरखौबो आदाखौ एसे ट्रिटमेन्ट होनो थाखाय अनसुंथाइ होयो। गोब्राबाथ' जोंहा आदायानो बेंगालराव थानानै नखरखौ नायदोंमोन नालाय। बाबायाबो एसेबां गोरा नंला, माने आथिङाबो बेहा बायदोंमोन ना। दायो गोरा खामानि मावनो हाया आरो हाजिरासो मावो। बेबो सानफ्रोमबो हाजिरा मावनो मोनबाय थाया। अखा बांखा फैबाबो मोना नालाय हाजिराखौ। जोंनि बे हाग्रामा सारखौ खावलायहरो जे जोंहानि नखरखौबो अनसायहरगोन होननानै गोजोननाय थागौमोन। आंनि खावलायनो गोनाङा आंनि फिसाला रिन्टु दैमारि। बियो आंनि फिसालामोन। बियो बेंगालराव कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। खामानि मावनो थांनायाव बियो मोनसे न' भारा थानाय, बे भारा न'निफ्राय बे खामानि टाइमाव ओंखारबोनायाव सिरिनिफ्राय गालिननानै गोलैनानै बे गथ'आ सिं बायदों। सिं बायनानै दा ओजों बेंगालरावनो बे मेडिकेलाव दोनदोंमोन। मेडिकेलाव मथा मथि 16 दिन 17 दिन दोनबाय। दोननानै बेबायदिनो खस्थ' मस्थ' थाखा फैसा इथिं नामायनानै सोरनावबा दाहार दुहार खालामनानै बे 16 दिनसोखौ हस्पिटालाव लाखिनानै दा न'आव लाना फैबाय। दा न'आव लाना फैनानै दा बे गथ'आ बिसिनायाव दं आरो ट्रिटमेन्ट लानो गोनां दंबावो। बबेबा लांनो, बेफोरखौ आं दा लांनो हायाखै थाखा फैसानि थाखाय। दा नै माथिं आं मा खालामनानै मा थुब्रायनानै बबे हस्पिटालाव लांबावनो हागोन बेखौ आं सिन्था खालामगासिनो दङ। बेनिखायनो आं चिफ हाग्रामा सार
सारनिसिम आं अनसुंथाइ लुगैदों। गैयै न'खरखौ आं नुगासिनो दङ, मबाइलफोरावबो नुदों, ससियेल मिडियाफोरावबो नुदों। आं बेनिखायनो हाग्रामा सारनिसिम अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायदों। अननानै आंनिसिम अनसुंथाइ हरबोला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आं। ट्रिटमेन्ट माने दा ट्रिटमेन्टखौ आं पुरा थाखा फैसानि थाखायनो जि ट्रिटमेन्टआव लांनांगौ आं हायाखै। मानो होनबोला आथिं थोंसे, नागदानि आथिं थोंसेया फेन्दा जरानिफ्राय बिथिं बे थोंसेखौ पुरा लर सर खालायनो हायाखै। लर सर खालायनो हायाखै, टट मोनाखै आरो थालाया। ओमफ्राय बे आसिफोरखौ लेवला लेवलि खालायनो हायाखै। दा बेफोरखौ ट्रिटमेन्ट लानो थाखायनो आंनो रां रुफानि थाखाय आं लानो हायाखै।